उन्दै उन्दै गथ'फोर, सेंग्रा सिख्लाफोर, बिमा बिफाफोर, बोराय बुरैफोर, जेखि बैसो जाया मानो, मोनफ्रोमबो बैसोआव जोंनो लोगो नांगौ आरो जोङो जोंनि लोगोनि गेजेरजों दुखु दाहाफोरखौ जों शेयार खालामज्लायो आरो जोङो जोंनि लोगोफोरनि गेजेरजों जोङो गेलेज्लायो। जोंनि लोगोफोरखौ लानानै जोङो गोबां जायगाफोराव हान्थियो। लोगोआ जोंनि जिउआव गोनांथि, नाथाय बि लोगोनि थाखायनो जोंनि जिउआ नस्थ' जायोब्ला माबायदि जागोन, साननानै नायनायसाय। अनजाग्रा प्रियफोर, दिनै आङो बेबायदिनो भिडिअ लानानै फैदों, जोंनि लोगोखौ जों माबायदि सायख'नांगौ, जोंनि लोगोजों जोङो माबायदि लोगो जानो नांगौ, बेफोर बिसयखौ लानानै भिडिअ लानानै फैदों आरो आङो मोनसे दुखु गोनां सल' लानानै फैदों। गासै बाथ्राफोरखौ बे दुखु गोनां सल'नि गेजेरजोंनो जागायहैगोन आरो जोबनायाव गोनांथिथार बाथ्राफोरखौ बेखेवनानै हैगोन। दे अब्ला नायगिरिफोर, समखौलाय मानोथो आद्रि खालामबावनो, सावरायनांगौ बाथ्रा फारसे जोङो आवगायलांदोनि। मोनसे मण्डलियाव दानियेल मुंनि सासे सेंग्रा दङमोन आरो बियो मोजां न'खरनिफ्रायमोन, जेरावहाय बियो धोरोमनि सिक्सा आरो इडुकेसन एबा सामाजिक सिक्साखौबो मोनदोंमोन। दानियेलनि बिमा बिफाया दानियेलखौ बाइबेलनि सिक्सा होनायनि गेजेरजों फेदेरबोबाय थादोंमोन आरो दानियेला गावनि जिउआव माब्लाबाबो सानफेरखायाखै जे इसोरनि लामाखौ नागारनानै आङो थांनानै थागोन होननानै दानियेला माब्लाबाबो सानफेराखै। नाथाय जेब्ला बियो देरलांबाय, अब्लाना बिनि जिउआव बेबायदि सुबुंफोरा सफैबाय, जेरावहाय बिखौ बै गाज्रि लोगोफोरा लासै लासैहै गाज्रि लामा फारसे दैदेनलांबाय। बै लोगोफोरा गिर्जायाव थांग्रा लोगो नङामोन आरो बिसोरो बाइबेलनि बाथ्राफोरखौ नेवसियोमोन, बाइबेलनि बाथ्राफोरखौ एरैनो बाथ्रा होननानै सानोमोन, बाइबेलनि बाथ्राफोरखौ एदावोसोमोन। जागायजेननायाव दानियेला बै लोगोफोरजों खुसि जाजोबनो हायाखैमोन, नाथाय माखासे समनि उनाव बिसोरजों थानानै समफोरखौ बारहोनो थाखाय मोजां मोनलांग्रा जालांबाय। बैसोर गाज्रि लोगोफोरनि नंखायै बाख्नायनाय, नंखायै गोदै गोदै बाथ्राफोर बुंनाय, बैफोरबायदि बाथ्राफोरा दानियेलनि जिउआव गोहोम खोख्लैबाय एबा दानियेलखौ मुहिनि नांहोबाय। बै समाव दानियेला साननो हमबाय, दान्दिसे सम रंजानायालाय माथो जानो? फंसे असैथो बाथ्रा बुंनायालाय माथो जानो? फंसे नंखाय बाथ्रा बुंनायालाय माथो जानो होननानै दानियेला गोसोआव सानबाय। दानियेला बेखौ मोन्दांथि हायाखैमोन, बियो जे गाज्रि फारसे आगान सुरलांगासिनो दङ, बे बाथ्राखौ मोन्दांथि मोनाखैमोन। जेरावहाय बिनि जिउआव खोमसियानो खोमसि जालांगोन, बे बाथ्राखौ दानियेला हमदांथि मोनासै एबा हमदांथि हायाखिसै। सानसेखालि दानियेलनि लोगोआ दानियेलखौ जौ लोंनो थाखाय थुलुंगा होनायसै एबा बुंनायसै। लोगोफोरा दानियेलखौ बुंनायसै बै समाव, जौखौ लोंदो, नैबे जौखौ, बे जौखौ लोंनाया जाहैबाय नोङो सासे सेंग्रा जाबाय, नोङो सासे गिदिर मानसि जाबाय, बेनि फोरमान होनाय जायो। बेयावहाय बेखौ लोंबासो नोङो सासे गिदिर मानसि जाबाय होननानै फोरमान होनाय जायो। बेयावहाय बेखौ लोंदो होननानै लोगोफोरा बाथ्रा बुंबाय। बियो बिसोरनि बाथ्रायाव फैनानै एबा बाथ्राखौ गनायनानै जौखौ लोंनायसै आरो गोख्रैनो बि जौ लोंनाया दानियेलनि जिउआव मोनसे हुदा जालांबाय। जौ लोंहोनायजों लोगोसे दानियेलनि लोगोफोरा दानियेलखौ सिखाव खालामनो थाखायबो फोरोंनायसै आरो नंखाय बाथ्रा बुंनो थाखायबो फोरोंबाय। दानियेला बेफोर गासै खामानिफोरखौ मावनो मोननायखाय गावखौनो गाव दुगा मोनबाय, गावखौनो गाव बोलोगोरा हेन मोननानै लाबाय। नाथाय गावआ जे गिर्जानिफ्राय गोजान जागासिनो दङ, इसोरनिफ्राय गोजान जागासिनो दङ, बिमा बिफानिफ्राय जे गोजान जालांगासिनो दङ, बे बाथ्राखौ बियो हमदांनो हायाखिसै। सानसेखालि दानियेल आरो बिनि लोगोफोरजों खौसेथि जानानै मोनसे दखाननि बेसादफोरखौ खावनो थाखाय थांखि एबा प्लान खालामबाय। दानियेला बे बाथ्राखौ मोजाङै मोनथिगौमोन जे बेखौ मावोब्ला गोरोन्थि जागोन होननानै, नाथाय लोगोफोरनि नारसोमनायनि थाखाय दानियेला बे खामानिखौ मावबाय। नाथाय दुखु नांथाव, बे खेबाव दानियेला बारग'नो हायाखिसै। दानियेलखौ पुलिसा फैनानै जायगायावनो हमफैबाय आरो पुलिसफोरा दानियेलखौ थानायाव लानानै थांबाय। जेब्ला थानायाव दानियेला सहैयो, बै समावहायसो गावनि मावनायनि गोरोन्थिखौ हमदांथि मोनहैदों। नाथाय जेब्ला दानियेला बेफोर बाथ्राखौ मोन्दांथि हादोंमोन, बै समहालागै गासैबो जोबखाबाय। बिनि बिमा बिफाया दानियेलनि बेफोरबायदि गासै मावनायफोरखौ खोनानानै गोबां दुखु मोनबाय आरो सोमोनांनो गोनां जाबाय। दानियेलनि बिमा बिफाया बिखौ बासायनो थाखाय नाजादोंमोन, नाथाय बिनि गाज्रि हुदाफोरा बिखौ एसेबां जे गाज्रि खालामबाय, जेरावहाय बियो। गावखौ उनदाहा खालामनोनो गोसो गैया, गोसो सोलायनोनो एसेबो गोसो गैया। जोबथेसालिनिफ्राय गनायनि उनावबो दानियेला बै लोगोफोरखौ नागारनो गोसो जायाखिसै। आरोबाव लासै लासै दानियेला गोथौ हाखराव गोग्लैसिनलांबावबायसो। नंखाय लोगोफोरजों एबा गाज्रि लोगोफोरजों लोगो जानानै दानियेला गावनि फैबाय थानाय भबिष्यतखौल' गाज्रि खालामदों बे नङा, नाथाय न'खरनि बिमा बिफानि जिथु फोथायनाय दङमोन, बे फोथायनायखौबो बियो फोजोबनानै होबाय। माखासे बोसोरनि उनाव दानियेला आबुङै जौजोंनो थाग्रा जाबाय, जौजोंनो बेंखन जाजोब्बाय। बेनि मोदोम शरीरफोरा गाज्रि जानो हमबाय, मेगननि नोजोरफोरा खम जानो हमबाय, मोदोमफोरा बुगानो हमबाय, साइस्थ'फोरा गैयै जालांबाय। दानियेलनि बिमा बिफाया बिखौ मोजां खालामनो थाखाय गोबां नाजाबावदोंमोन, नाथाय दानियेला बै लोगोफोरखौ नागारबोनोनो हाया, बै लोगोफोरनिफ्राय ओंखारबोनोनो हायासै। गाज्रि हुदा आरो गाज्रि आखला आरो बिनि गाज्रि लोगोफोरा बिखौ कमप्लिटलि गाज्रि खालामजोब्बाय। जोबथायाव बिनि मोदोम, बिनि शरीरा ओरैबायदि गाज्रि जाहैबाय, जेरावहाय बियो थैहैनो गोनां जाबाय। दानियेलनि जिथु थैनाय, बे दानियेलनि थैनाया दानियेलनि न'खरनि सुबुंफोरनि थाखाय आरो दानियेलनि बै लोगोफोरनि थाखाय मोनसे दुखु नांथावना जारिमिन, जेरावहाय गाज्रि लोगोफोरा सासे मोजां मानसिखौबो नस्थ' खालामनो हायो, बिनि मोनसे दैखोन्थि जाबाय। दानियेलनि बिमा बिफाया दानियेलखौ खोमानानै लानो गोनां जाबाय आरो दानियेलनि माखासे लोगोफोरा गोसोआव मोनसे आफसुस जानानै थाबाय जे बिसोरो दानियेलखौ माब्लाबाबो मोजां लामाथिं थाबायनो थाखाय फंसेबो बुंफेराखसै एबा बुंफेराखसै। बिनि थाखाय बिसोरनि गोसोआव मोनसे दुखुआ थाबाय। अनजाग्रा खृष्टप्रियफोर, बे सल'आ जोंखौ बेखौ फोरोङो दि गाज्रि लोगोफोरा जोंखौ खोमसि फारसे लानानै थाङो आरो जेरावहाय बेक्तिखौ गाज्रि थांखि लानो थाखाय नारसोमो, जि थांखिफोरा जिउखौ नस्थ' खालामो, फोजोबस्राङो, बेबायदिखौ लानो थाखाय नारसोमो। दानियेलनि बे सल'आ जोंखौ बेखौ गोसोखांहोयो, बेखौ मोनथिहोयो जे जों जुदि गाज्रि लोगोफोरजों लोगो जायोब्ला जोबनाय समा जोंनि लागै गोबां गाज्रि जागोन, जोबथाया गोबां दुखु गोनां जागोन। बेनिखायनो बाइबेला जोंखौ मोजां लोगोखौ सायख'नो थाखाय बुङो एबा थुलुंगा होयो। आरो बाइबेला बुङो, गाज्रि लोगोफोरा मोजां लोगोफोरनि सरित्रफोरखौ नस्थ' खालामो होननानै फोरोङो। 1 करन्थियारि 15 बालाब 33 सिरि, नोंसोरो दाबुरखायजा, गाज्रि लोगोफ्रा मोजां मानसिखौबो गाज्रि खालामो। सल'निफ्राय सोलोंनो हानाय गुदि मिरु बाथ्रा। सेथि बाथ्रा, गाज्रि लोगोफोरजों थानायाव बिनि फिथाइया मा जागोन बेखौ बुजि। दानियेलनि सल'आ जोंखौ बेखौ मोनथिहोयो जि जोङो माबायदि लोगोखौ सायख'नांगौ। जों जुदि गाज्रि लोगोखौ सायख'योब्ला गाज्रि लोगोआ जोंखौ नस्थ' खालामनो हागौ, फोजोबस्रांनो हागौ। सोलोंनांगौ नैथि बाथ्रा, बिमा बिफा आरो न'खरनि दिन्थिनाय लामायाव थाबाय। न'खरनि अननाय आरो न'खरनि लामा दिन्थिनायानो बयनिख्रुइबो साबसिन, मोजांसिन जायो। थामथि बाथ्रा, सम थानायावनो गोसो सोलाय। माबा मोनसे जाहोनाव गोरोन्थि लोगोफोरजों लोगो जाफ्लांबायब्ला बे लोगोफोरनिफ्राय तुरन्त गोख्रैयैनो गोसो सोलायनानै, उनदाहा जानानै गोसो फिदिंनांगौ। ब्रैथि बाथ्रा, फेनाय आरो गाज्रि हुदानिफ्राय गोजानाव था, मानोना बे आदोतफोरा, बे गाज्रि हुदाफोरा मानसिखौ नस्थ' खालामो, मानसिखौ फोजोबस्राङोल'सो। अनजाग्रा प्रियफोर, जोङो बे सल'नि गेजेरजों बेखौ मोनथिनो हाबाय जे जोंनि जिउआव गाज्रि लोगोफोरा माबायदि गोहोम खोख्लैनो हागौ। दा बेयावहाय जोंनि थांना थानाय समाव जि लोगोफोरा जोंखौ आत्मिक जिउआव जौगाहोगोन, खृष्टियान जिउ खुंनायाव जौगाहोगोन, बेफोरबायदि लोगोजों लोगो जानायासो बयनिख्रुइ साबसिन। दा बेवहाय साबधान जागोन, जोंनि लोगोफोरा माबायदि, नोंथांखौ मा गोहोम खोख्लैदों, बेखौ थर खालामबाय थागोन। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै एबा बे भिडिअनि सल'खौ खोनासंनानै, नायनानै मोजां मोनदों, माबा मोनसे सोलोंदों होननानै। नोंथाङा जुदि मोजां मोनदोंब्ला, दिनैसो आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसे मोनसे लाइक होनानै होदो आरो लोगोसे नोंथाङा सानोब्ला बे बाथ्राफोरखौ गुबुनाबो मोनथिथों होननानै शेयार खालामनानै होदो। दे अब्ला इयुनाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन। बै समसिम इसोरनि अन्नाय, दया, अनुग्रह नोंसोरजों लोगोसे थाथोंसै। बेखौनो बुंनानै आंनि भिडिअखौ बेसेयाव दोनथ'बाय। Thank you, bye bye.